तेलेंगानायाव गिख्रंथावै गंथाम ट्रेन दाब्बायाव अर खामना सेवहांगार। मा जादों भारत हादरनि रेलवेआ? जाब्रबथाय जानायनिफ्राय उदां जायाखै हादरनि रेलआ। थारैनो सानसे साननैनि उनावनो खोनानो मोनसै रेलनि जाब्रबथायखौ। दिनैबो फुंनि 11:30 रिंगायाव फालुगनुमा एक्सप्रेस हावड़ानिफ्राय सिकंद्राबाद थांनाय तेलेंगानानि पागलादिपालीनि खाथि नालंगोडायाव रेलनि गंथाम दाबायाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनाय धाबा नाम्बार S4, S5 आरो S6 आव जादों। मोननै रेलनि दाबाया गोबां बिबांनि खामना सेवहांगार जादों। दासिम रेल बिफाना मा जाहोनाव अरा नांनो मोनखो बेनि खौरां मोनथ'वाखै। दावबायारिफोरखौ हान्थिनो थाखाय रेल बिफाना गारिनि सुबिदा खालामना होयो। पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमी बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमी बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyburma.organization आरो pioneeracademyburma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।